निसामारी थानानिफ्राय 35 किल'मिटार बेलसिरि बियाबनि बे पन्टु मोसाहारि नखराव धोरोमनि दावहा बे धोरोमनि दावहाया मा बे जाथायनि सायावहाय जोङो मोनथिनो थाखाय बे गामि आफादगिरि बिथांनियाव जों गासै बाथ्राखौ मोनथिनो थाखाय बिथांखौ जोङो बे समाव जों दङ बिथाङा बे गामि आफादनि आफादगिरि बे नखराव मा जादोंमोन जाथाया बेखौ फोरमायनो थाखाय नोंथांखौ जों खावलायबाय। बे जोंनि बलांगुरि गामिनि बलांगुरियाव जानाय जाथाया जाहैबाय मुस्रि मन्टु बसुमतारिनि नखराव दुथां मोसाहारिनि नखराव माखासे दुथां मानसिफ्रा फैनानै जोंनिनो सिनायथि सिजौखौ बिथांमोना फैनानै बुखुनानै जावफायनानै सावफैदों। जों दुखु नांदों बे बिथांमोनखौ जोङो सानो जोंनि बिफागुरुखौ सावनायनि थाखाय बे बिथांमोनखौ साजा होनांगौ होननानै जोङो साननाय फैयो जोंनि गोसोआव बिथांमोनखौ साजा होनांगौ। जिहेतुके एसे सिगाङावसो निसामारि थानानिफ्राय माखासे पुलिस हान्जाया बे नखराव हाबफैदों आरो पुलिसनियाव नोंथांमोना हयथ' एफआइआर होदोंमोन एफआइआर होनायनि थाखायनो बिथांमोना बे जायगायाव फैनानै गासैबो बाथ्रानि स्लटखौ एसे सिगाङावसो पुलिस बिफाननिफ्राय लांनाय जादों आरो नोंथांमोना बे गामियारि खाथिनि आरो गामि आफादनि आफादगिरि हिसाबै बा बे खाथि खाला गोबां मानसिफ्रा हयथ' बे जायगाखौ नुनो मोनदों जे बे थासारियाव जा बे मोनसे धोरोमनि दावहा होननानै बुंदोंमोन बेवहाय जोंनि बाथौ धोरोमनि जा आसार खान्थि सिजौ गुदि बे सिजौ गुदिखौ बुखुनानै बुद्रुनानै दाबसे जायगायाव जाहाथे सावहैदों बियो आसलते जोंनि बर' धोरोमनि बाथौ दोरोङारि आसार खान्थिखौ जिहेतु बिश्वनि बर'फोरानो बे बाथौ धोरोमखौ मिन्थिगौ बाथौ धोरोमखौ सिबियो नाथाय बे बिश्वनि बे बाथौ धोरोमखौ बेबायदि खैसारि आखुनि सुबुंफ्रा फैनानै बाथौ धोरोमनि दोरोङारि आसार खान्थिनि सायाव जाबायदि मोनसे गाज्रि आखु बाहायदों बेयो थारैनो आयेनगत भाबे बियो बिथांमोना आयेनखौ गावनो बाननानै लादों आरो जायनि थाखाय हयथ' बिथांमोना हयथ' जेलनि आवथायाव बा आयेननि आवथायाव थांनो गोनां जानो हागौ बे हिसाबै नोंथांमोना गामियारिनि सुबुं हिसाबै बे दुथां सुबुंफोरखौ आयेननि आवथायाव लांनायखौ नोंथांमोना लुबैना लुबैया? जों बेखौ लुबैयो। बे नखरा जिहेतुके बाथौ धोरोमारि नखर बे बाथौ धोरोमारि नखरखौ जिहेतुके गुबुन धोरोमारि सुबुंफ्रा फैनानै बे नखरखौ बै बिथांमोननि धोरोमाव लांनायनि जा मोनसे षड़यन्त्र बे षड़यन्त्रखौ नोंथांमोना माबायदि सानदों? दानि बावै निसामारि थानानि पुलिसफ्रा फैनानै जालांनाय बै सावनाय जा सिजौ बेखौ बिथांमोना पुलिसा फैनानै लाना थाङो बेखौ जों नुनो मोनो। बे समाव बे नखरा बाथौ धोरोमाव थागोन ना बै बिथांमोननि धोरोम आसार खान्थियाव थांगोन होननानै नोंथांमोना सानदों बा नोंथांमोना बे नखरखौ गावनि बाथौ धोरोमनि आसार खान्थियाव लाफिननो हागोन ना हाया ना नोंथांमोना बै दुथांनि जा धोरोम बे धोरोमाव हरनायखौ लुबैदों? जों बिथांखौ बाथौ धोरोमावनो लाफिननो लुबैदों। बे गामि आफादनि मानगोनां आफादगिरिया जोंनि बे नखरनि जा धोरोमनि दावहा बे धोरोमनि दावहानि जा जाथाय बेखौ गामि आफादनि आफादगिरिया जोंनि सिगाङाव बेखेवना होबाय आरो बेखेवना होनायनि थाखायनो एसे सिगाङावबो जोंनि निसामारि थानानि माखासे पुलिस बिफाना फैनानै आउननि आयथायाव लांनायनि बाथ्रा होनदों आरो गासैबो सैथो बाथ्राया हयथ' समाव ओंखारगोन आरो जोंनि गासै रायजो राजाया बे गासैबो खोन्थाखौ नुनो मोनदों आरो नुनानै जिहेतुके निसामारि थानायावहाय एफआइआर होनायनि गेजेरजों दिनै पुलिसा फैनानै गासैबो सुलुंखौ लाना थांबाय आरो बुधगुरु समावहाय बिनि सैथोथिया ओंखारहैगोन आरो आसा खालामो जोंनि बे नखरा गोदोनि जा धोरोम बे धोरोमावनो थागोन होननानै गामि आफादनि मानगोनां आफादगिरिया फोरमायदों आरो रायजोफ्राबो बे नखरखौ गावनि धोरोमावनो मोनफिननायनि आसा खालामदों आरो बे नखरखौ बरायफिनदों आरो बे नखरा मोनसे बाथ्रा जोंनो फोरमायदोंमोन जे बिथांमोननि नखरनि रांखान्थिनि जा हालोद बेयो जोबोद गाज्रि आरो बे नखरनि जा हालोदखौ नायनानै थाखा फैसानि जथेस्थ आंखाल बेखौ बिथांमोना जेरैबो राहा मोनैलाय बबे राहाजों गावनि धोरोमखौ सानालासिनो गावनि देहाखौ बोरै फोथांनो हागोन बेखौ नोजोर होनानै बै दुथांफोरनि धोरोमनि नंखाय
बा बेबायदि साननो रोङै एखुथिया गोसोनि साननायजों गावसिनि धोरोमाव लांनायनि जा सोलो बे लांनायनि सोलोजों बेबायदि बाथौ धोरोमनि धोरोमखौ नेवसुनानै बुद्रुनानै सावनानै गावसिनि धोरोमाव लांनायनि जा आखल बेयो जोबोद मुगैथाव बियो जोबोद गाज्रि जादों आरो दुलाराय बर' हारिखौनो बे दुथां बिथांमोना गासै बिश्वनि बर'फोरखौनो बिथांमोना खैफोदाव खोख्लैदों आरो गाज्रि मोनसे थासारिजों जोंनि बर' हारिखौ बिथांमोना गाग्लोबनानै बेबायदि खालामनाया जोबोद मुगैजाथाव आरो सोंखारि जाथाव आरो बेखौ आयेननि आवथायाव लांनांगौ होननानै जों बे न'खरनि बिगोमाजों लोगोसे गामि आफादनि गासैबो रायजोफोरा फोरमायदों। बेनिखायनो जोङो बाथौ बिमुरसां जानानै गासैबो नायगिरि नोंथांमोनखौबो जोंनि बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव मदद होनायनि थाखाय जोंनि बे दसे सम सावरायनाय आयदाखौ एसेनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।